ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः। दे दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै 31 जुलाइआव जोंनि आसाम केबिनेटआव जानाखि सावरायनाय थांखि लानाय रुपसि बिरखं गाथोनखौ सोलायनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै जानो थांनाय बे खौरांखौ खोनानानै जोङो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनिफ्राय जोबोद गोजोननाय थाबाय। जुदियावबाबो 31 जुलाइआवनो बेखौ फोसावदोंमोनबाबो जों दिनै उनैबाबो बा एसे लेटैबाबो बे जों दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादा जों साबायखर बावनो सानदोंदि जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां मुस्रि हेमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे गासिबो मन्त्रिफोरखौनो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। लोगोसे जोंनिनो बुरखाव गोरा ब्रह्म सार आरो बिश्वजित दैमारि सार मोनखौबो जोंनि आइजो आफादनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे जोंनि BTRनि चिफ मुस्रि प्रमद बर' सारनिसिमबो जोंनि आइजो आफादनिफ्राय सिबिनाय खुलुमनायजों लोगोसे रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आसा खालामदों बे थांखिया जाहाथे मोगथां महरावनो जाफुंसारथों, जों बेखौ अरायसम हास्थायदों आरो बेबायदिनो जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङा बुहुमाव गोसारद्ला थाथों, जेरावबो अराय गोथां जानानै थाथों, जों बेखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि जानानै अरायबो हास्थायनाय थाबाय। ओम ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः।